हेल' लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टु माय इउटुब चेनेल आं चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायहरनाय जाबाय दिनैयो मा बुंनो आङो दायो माने एलबाम बानायनो नागिरदों आरोना दादि उदयजों ओमफ्राय जोङो दायो इसानाव दंफैयो आरोना लोगोजों आंजों नै सुमित्रा जों दंफैयो आरो जों सानैजों ओमफ्रायो इसोर गामिनि सिख्लाफोरानो थांगोन आरोना मोसानोबो ओमफ्रायो दादिया गावनो बानायनाय मेथाइखौबो गावनो खननाय गावनो बानायनाय गासिबो गावनो इदिटाबो गावनो खोमा गावसिनि न'आवनो दंखायो नैबेनो स्टुडिअ' बेना मालाय न'आवनो दंखाजोबो ओमफ्रायो जोङो दा थांनो ओंखारदों आरोना दादिया ओंखारबाय दङ आं न'निफ्राय फैबाय बेसानावसो दङ दायो जोङो ओमफ्रायो सिख्लाफोराबो ओंखारगासिनो खोमा लोगोफोरसोखा आरोना सिख्लाफोराबो गामि खाथिनिखायालाय अबायपुरनिसोखा नालाय ओमफ्राय लोगो गोजाखा आरो जोंनि क्लासनिनो गोजाखा दा लोगो मोनगोन नोंथांमोननो देखायगोन आङो सिख्लाफोरखौ दायो समायना समायना दंथारो बिसोर गामियावबो सिख्लाफोरा ओमफ्राय जोङो दा थांबाय थानोसै आरो जोंना लकेसना माबायाव जागोन आरो ना खाथियावनो जायगायावनो जागोन आरो दा नुगोन नोंथांमोना लकेसनखौबो देखायगोन आङो दा मोनहैबाथाय दायो जोङो बेनिफ्राय थांनोसै आरोना थांनो ओंखारबाय आंना देलायनाया जाजोबाखै नामा ओरैनो सिम्पोलसो आरोना इमानबो देलायाखै हो बाखि दंबावो आद्रा दं आरोना आंहा ओमफ्राय दा थांसै आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो गासिबो माथोआ जाला आंना दायो थांबाय दं आरोना जोङो लकेसनावहाय न'निफ्राय फैबाय दादिमोननिफ्रायहाय ओमफ्राय जोङो दा थांबाय थानोसै मोनहैथ'वाखैनो नै आंनिया मेथाइ जागासिनो चक्लेट जागासिनो ओमफ्राय ओरैजाय नै सुरज फंबायबो दं मावदोंसै आरो जोङो दायो टाइम मोनहैबाथाय नोंथांमोननोबो एसे देखायनोसै आङो एसे देखायनो नाजानोसै आरोना ओमफ्रायो लानो हागोन ना हाया मिथिला आङो दा जिखुनु देखायनो नाजानोसै आरो एसे नायलांबाय थाबानो जाबाय बयबो लाना होयो नै लाना होयोनो मोजाङानो जादों लाना होयोनो लाना होबाथ' मोजाङानो ना रानि जोङो दा थांबाय थानोसै आरो ना नायलांदोल' गासिबो मोनफैबाय जोङो दायो नै इसानि रानिया उन्दुलांबाय ओमफ्राय गारिजों फैनायावनो ओइ नै उन्दुलांबाय जायब्रें जाबोजोब्बाय आरोना नाङो नायलाय नै सिखारदोंला सिखाद' नै मोनफैबाय नायलाय नों उन्दुलांदों हो उन्दुलांदों नै गथ'आ मोनफैबाय आरोना जोङो दायो देखायगोन र' नोंथांमोननोबो एसे आंनिसो जोंना नुवाखै ड्राइभारा डेन्जारखा दा हेल्पाराबो नै हेल्पारा किउटथार नै सानि आंनियाबो थेन्थाव बोबाय बेहा दानि जिनो गारियाव ससेयावनो थेन्थाव बोबाय नोंना माथो दख'नाया बेलेगसो खोबथेगासिनो ओमफ्राय जि लाजिसोदोदां नैलाय लकेसना आं दहाय देखायगोन होन्दोंमोन ना बैथिं लामा बानायगासिनो खोमा माथो अन्थाइ गोजा ओइ नै लामा बानायगासिनो नै बिसोरो नायदों आरोना बोरै मोजां नुयो देखायनि र' आं हाजो सेरखा आरोना नै बेलेगाव लाहैनो नागिरदों आरोना दायो जोङो मोसाखांबाय बै खिन्थाव गारि दोननाय खिन्थावहाय मोसाखांबाय आरोना ओमफ्रायो दा एसे थाबायनायफोर लाहैयोनो एसे सोलायनानै लाहैसिगोन आरो माने मोसाखांबाय अबाव थांनो ना बेजोंनो बेजों केमेराजों माबा बोथोरजों बोरैबा नुजोब्बाय मानसिफोरखौ आरो थामनेलावबो नांखागोन ना जालायदों आरो मालाया नै माबायदि माला जों आसानजों एखेलायबावसो आरोना नै आंना आयु मिलायफ्लांलाबायबाय नोंसोर आसान गानफ्लाङासै जेबो नङालै गानाबाबो जायो फट' साफायनोसै जोङो दायो देखायनो हाथ'नाय नंला बेलेग साइडथिं नोंसिना स्कुटि नालाय थांजागोन जोंना थांजानाय नङा थोन जागोन नामा दे गाखोनोसै बिसोरनो थांफानोसै आङो थौदो नामा माबा शिब बाबा बायदि माला गाननानै माबा बोथोरा बोरैबा नुयोलाय मबाइलफोराव बोथोर गाज्रिबाथाय आयौ डेन्जार मावखायोनो थांबाय थानि जोङो दायो जोङो बेलेग लकेसनाव फैदों आरो ना नै लोगोफोराबो जोङो साबबाल' आरोना ओमफ्राय जोङो दा थांगासिनो नै
जाग्लांनो नागिरदों जोंहा दायो नै बे थान्दा मोनलोंबायानो आंहाबो लोंनोसै आना गारमाया ओरैनोबाबो गाज्रिखा होमबाबो लोंनो हागोन आरो ना लोंनायावसो दङ नामा थान्दा थान्दानो सोर गानलायबावदोंसो हनै बेयो गोजांलायबावदों गुसु मारियाव ना बिराद गोजांदों ओरैजाय नोंना स्प्राइट ना दैयो आंना इयो स्प्राइट मा जादों माबासो नामा सुलायसो नामा हायाबो इदि स्टाम्पसो नामा हायाबो सामान हरबाय दे भाई एखेबारे ओरै खालामनाङा ओरै खालाम होननाय जादों ना ओरै खालामनाङा ओरै खालाम होननाय जादों आरो ना स्टाम्पसो मारिनानै हरबाय मा दङ हांसो गारमाबो दङ नै जाग्राया टिकुवा मोनलोंबाय लोंखोन्दासो जोंनि दख'ना दं सोलायनांगौबा लोंग्रोनोबो होयो सोलायग्रोनोबो होयो नै माने लोंखांबायानो होमबा गुसुलै बारा लोंजाया थान्दाखौ आसलथे बोरैबासो जागोन नै अ गारिखौ अबेबा साइडथिं दोनहैसिगोन खोमा आरो हा अ अ हगारनांगौमोनथ' जायोलै जायो नै हांसो गारमाबो दंबावो नै लोंसै आंहाबो हांसो गारमा नै ओरै खनसे नायना होलाय खस्थ' मोनदों नामा आब' ओमफ्राय आरो नै ना बाजैयाबो दं डाइरेक्सन बाजैया मा होननो जेबो होनथ'ला नामा नायग्रा आङो अ नायग्रासो गामसा जोमलायथारबाय नै गोजांदों बोथोरा नैदिसो आरोना गाइस जि मोसौ दंखायो बिथिंजाय हगारजोबनाय आरो ना हाजो खाथि नालाय गांसो जानो गुमफैयो खोमा बिथिंजाय हगारजोबनाय नै जेरैबो मोसौ दंखायो ओरैबो दङ नै मोसौ गोजा फैद' गेलेनांला आखाइ खेबगोन आंखौ बिदि फांबा आखाइ खेबगोन नै बियो फांनो नागिरदों फै नै आथिङा खेबगोन आथिङा नों इयावनो थागोन दे होमबा फैदो होमबा दा खांबाय आरो ना लोगोफोर जोङो जोबजोब्बाय दायो जोबजोबाखै माने दिनैनि थाखाय जोबथ'बाय आरो ना गाबोन दंबावो थांनोसै ना जोङो दायो नै सिख्लाफोरा नै लाजिगासिनो एक्ट्रिस जाबायबो एक्ट्रिस जागोन देनां थांसै बिराद बार बारो बिथिंजाय नै अबस्था गैयि बारबाय जा माबा सासे आब'आ गामसाखौनो गाननांगौ जाबाय नै स्कुटिखौ सलायदो खोमाहाय फै गारियाव गाखोदो थांसै जों दा थांबाय थानोसै आरो ना